Kalale थांसै बाजाराव बेरायनो दाथ' माथो थांगोन जादों आथिंजोंनो थांनांसिगोन गेटफोरखौबो माने लांनांगौ आलि बोदोंमोन आंखौ आलियानो बोदोंमोन ओइ लोगोआ बिदिनो थांसै आङो माने खिनालाय थियानो आं माने थिया लानो नों मिथियो गासैबो आंखौ नायनानै मिथिखायो खालि थिया लानायखायनो थिया नामखौ ए माबोरै जाखो मोजां खबरा मोजां ना मा मोजां ए मोजांबालाय दालाय बहा थांनो दालाय ओइ इथिंसो थुब्रेनोसै होनबालाय आंनिया गाबबो दोङो सासे नोंनियालाय मा जाखो आंनिया गाब सासेबो गैया आंनिया सासे दोङो आंनिया सासेबो गैया आरो सासे बायबावनो सानदों आङो बिदि सासे सानो आंबो लानांगौ 5 लाख लायो सासेयाव लेले बेजांनि न'यनि बिदिनो लायलांनानै बावगारलांदो फैदो बेलाय आंनि गादा 5 लाखनि हा गुडे गाद बिदि जानांगौ आयौ खोनिसिगोमोन सोरनि माबायदि सेन्टार बिलाय Susah salah. Muka ke dancer lang araw.